बिहामजो नांगौसो बिहामजो नांगौसो लायखानोसै लायनांगौसोमोन लायखाथारसैमोन माबा मारै नोंसिनि सायावसो नोंसिनि बिहामजोआबो सुन्दुरिथारलै बिसिना मालाय नोंलाय गा जाय बिहामजोआ बेयाव सफैगोन सप्तानै बेखौ मोनजाबाय थागोन गंगार दुनियाखौ हेलौ लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटिउब चेनेलावहाय ओमफ्राय जोंनावहाय आलासिबो दंफैयो बे जिरायनानै दं ओरैहाय इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड नालि नै ओरैहाय आइया जोंना लाफा मैथा लाफाखौ खाखांबाय आं ओमफ्राय बेखौ नाजों जानायनो रानो जोंना मैगंनि बारिया आलदा जाबाय आइया जोगोनार नै खाख्लौ मोजां जाखादों बरिया लखाफायदा बे माथो उदासि नामालाय उदासि लाफाबो दंबावसैनो लाफा बिलाइ सबाय नुबाय माबायदि नै दुरुंजोंसो दाउला खुंगुर दाङा मैगं फान्थाव होनायसै जोंनिया जि थाइदों आयो फान्थाव जों फान्थाव दं नै फान्थाव फिथाइ थाइबायलै बरिया नै जोंना आलासिया गुड मर्निं आदै बिहामजो नांगौसो लायखानोसै लायनांगौसोमोन लायखाथारसैमोन माबा मारै नोंसिनि सायावसो बिहामजोआबो सुन्दुरिथारलै बिसिना मालाय नोंलाय गा जाय बिहामजोआ बेयाव सफैगोन सप्तानै बेखौ मोनजाबाय थागोन गंगार दुनियाखौ नों मोजां मोना आं दा प्लास्टिकसो माबानांगौ ना वा आंबो गायगौसो बिदि गायदो बे थांखायो दा हासार दंनांगौ दं फाङा जाबाय औ हासार नांलाया बेनो माबा गायना होलानो जाखायो बे मोनसे एरदावबाय हमथानो हाया बे बुस्थुखौ ग्लाब एरखायो दा न'आबो जोबख्रुजोब हागौ बिदिसो लांगोन मोना जावखुनावनो लांगोन दाहाय लांगोन जावखुथारनांगौ फसायबाय आं बिबारफ्रा नायदोब्रा माबायदि समायना जानानै दं गायनो लुबैयो न'आबो नुना होदों बरिया लबार ग्लाबसो मा दं नै लाफा गायना जानांलाय लाफा नानिबो दंफैयो न'आव नानि दं बैनाय दं मैथा मा जानायखौलाय थास'जों मैथाजों बाथोन ना गैया नाजों जानायनो नाया गैया लाबोनायानो बैनाय ओंख्रि संगासिनो दं नै मा ओंख्रि अमा मेजेम बिराद माथो नालि जाग्राखा लाफा ओंख्रि जाखां लोंखां जों दा ओंखारदों नै बेंथलाव थाङोहाय मा दं बेंथलावलाय एसे दारि सिनजानोसै ओमफ्राय खानायाबो लावबाय ना नै खानायाथ' लावबाय लावनायाथ' लावबाय बारा हुआ था आगत अलग बाबा खाइले और माता है हंटी लागे নহয় এটা কি কিসের পয়সা এগুলা এটা কি ভুটান আমার পর তো নচলে আমার পালে চলে হয় নাকি হয় তোর দোকানে চলে না চলে লাগবে তার দোকানে 5 টাকা করে মিঠাই খাম আমার এই বলে কিন্তু না চলে রে ভাই কোরাজার না চলে না লাগিলে জমা করবা পারবো আর কি আমার চলে সব চলে ভুটান ইন্ডিয়া গাড়ি চলাইতে পোস্ট কুন্টিয়াটা উড়ে দিলে হল সুদরে ভাই লাওয়াই নে খানাया আরে लावबाय ना मोजां सिनजादोब्रा मोजां सिनजाबोन लान्था लागायना खेबसे लान्था सिननो होआलै दैहु नुलायनाय दैहु जायासे देखते रहो सिलिकाट बार गयासु এটা কি অকাপুর থাঙ্গরা নামা অকাপুর থাঙ্গাসি যাবে A few minutes later Duran Cup, my new driver. Wow. Thank you. Chalo. Thanks for WHCCHING. Jari. Tawang. Tawa cingki full rana. Pa, cingki full. Zero khara. Isu ya. Taujani ki jaba. Ho gaya? Da bukan hangrang ko. Mama di khulairan sela. Mata. Dumba jale.
गथ'फोर दामग्रासो आइ बालु बारबारत सुलिकाट बालागबो ना खानाया गोगोम गोलावसो मोनलै आयौ खानाया लावबायमोन आङो बुंबायमोन गोरलैनि इफान सिनजायोना नोंसिनावहाय दाखान बल' सिनजायो आं सिगां आयंजों सिनजायोमोन नै दा ओरैहाय बिकास भाइ फिसालाजों सिनजासै दा सिनजाखाबाय आं खानायखौ नै माबायदि नुखो आदै लावद्राय बुंबाय ना खानाय सिनजानाय बायदिखौ नुवाखिसै नोंखौलाय आंलाय लान्था हजाबा साबसिन जाबायमोन ना चौ नों सालायनोसै दा बाय जाओ हा दे थैंक यू आरामखौसो लुगैदों दायो सालायगोन आं ओइ सलाम अबाव दे खानाय सिनजाखांनानै न'आव फैबाय दुगैखांबाय दायो फ्रेश जाबाय ओरैहाय नै आदै लाथाया खानाय खागासिनो दं साफ्रिखासैलै गिन्जि थाकिया आदैनि लाख थाखानि नै गानग्रा जोमग्रा रं मेरेज दहाय दुगैदोंमोन ना बेखायनो खुनानै दोनजोबदोंमोन नै सनानि ब्रेसलेटआ थालांबावबाय गानदो दे फुल गानबा एक नुखायो नङा आरो डेन्जार नुखायो लेट्स गो बेखौ लायो नामा क्रिमखौलाय लानांगौ बेखौ इयो आगे थाखानांगौ इयो कारावहाय जोंमा एसेनि ग्र' देलाय थाबावदों ने जाजा बानायफैसोनदां बिहामजो नेनाय नुखायो नङा मादैखौ माला फैयो आं बिहामजो आरो बिहामजोआ दरखंआव थानानै नेनायखा नङा एकदम गेट दोनबाय आंखौ मा जाबावनाय बिहामजो फैलाबोथ' गेटसो खेंनांगोन आं बिहामजो हाबबोदो नै बिहामजो फैला बेयाव थानानै ओरै आर'नाइ सोनायसै बाला जागोन दा बहा थांगोन जों दा ओरै एसे भुटानसिम खय लाख लाखो फैसाया खय लाख लाखो फैसाया लाखनानै बारा लायाखै गांनैसो गैया बे मा 200 गोजा बे फाग्ला बे माबासो ओरैनोसो मिना बिलाइ दंब्रा दं आरो गैयासो दंखोना होनलाय गांला गांथामल' बेखौ दोननो हायोब्ला जों दा नै दंबाव बिलाइ बेखौ बोरै दोननो हायोब्ला जों मिथिबाय नों मालिक जा मालिक नङालै एखेसो बयनाबो गारलाबायखासैल' फैसा होनो जायो बेयावनो थाथों जेनेबा दा पुलिसफोर नुबाबो लाखिनो हाया बे जेबो नङा फैसा गोनांफोरा बिदिनो दोनलाखानांगौ ओमफ्राय माने है फैसा गोनां होननानै डाइरेक्ट हगारखायो आरो ना लाखिलाबाया बिदि आरो ओंखायनो दोननांगौ सफैलायबाय होमब्ला जों नै भुटानावहाय वेलकाम टु गेलेफु भुटान जों दा हाबबाय नै होद काले गेरे ए चोर फिसा थाया बेना नंगौसो फरेनार्स एन्ट्रि जों फरेननि जाहैबाय नायना दे येस सिस्टेमा सोलायजोब्बायलै भुटानाव सिस्टेमा सोलायजोब्बाय केमेरा फिसाजों खेबसै भुटानावहाय रुल्सआ एसे आलादा जाबाय जायफ्रा कार्डखौ एन्ट्रि खालामो नैबेबायदि भिजिटर कार्डखौ मोनो ओमफ्राय नैबिसिनाथ' कार्ड गैया जाहैबाय दा कार्डखौ मोनफिनो एसेना थाथ' दे आं कार्ड लाना फैनि आं दा कार्डखौ लाना फैनोसै नै हाबबोबाय आङो दा नै भुटान सिङावहाय ओमफ्राय हरै नेनानै दं नै ब्रमोना बेवहाय चेकिं खालामबावो भुटान पुलिस देखि खोल्ने सर ठीक है बे बोरै जोंनाव फैसा मोनाव जाखो फैसाखौनो आंसो पकेटाव लाखुमादों नै बागाना बारस'नो थांखादों के सर उता जाने गेलेफु टाउनमा नायजो खैदा दिखा खेव हरजोबखायो सानदों नामा बिसोर जोंनाव फैसा मोनगोन होननानै ओंखायनो दोनखायाखै आं दहाय नों दांखौ दोनसिदोंना गारि सिङाव दोनखायाखै आं ओंखायनो बागाना सिपिउ लादों आङो खम होनगौमोन बिसोरो ओइ बे मा बुस्थु जालायथारगौमोन बिसोर आयबो नेपाली होनब्रा आं रोङाना ओमफ्राय नेपालि रायलायनो रोंबा दा होआ जासिगौ आं दा ओ दाजु काहा जाने उत्ता टाउनमा काहा टाउनमा क'क्राझार टाउनमा होननायसो आरो बे नङा गेलेफु टाउनमा खाथिखाय रोंसाबगौ फाग्ला एसे थाव दिफुआवसो हाबफैग्रोबाय जों दा नै फैसा
Paisa hi paisa. Bhutan ka paisa. Bhutan raja बेनो Fisala. फिसाला Oh. फिसाजो दं गैया खावनानै लायनो Sono nangile. Bre. Fisa sangga sini ribu nih. माबा दंना गैया फिसाजो दंना गैया बेना भुटान Rajana. गैया फिसालाल' फिसाजो दंबा लाजागौमोनलै Bhutanawai bisang dong da rate ane petrol ne. बेहालाय बेसेबां 74.97. Oh India bisang le ade. ने India bisang sana. हाब जोंनिया बुंनांगौ बाप बाप 100 ni kacau kada. 100 बारखानाय इन्डियायाव 100 बेसेबांबा सैमा खिथानानै सोंहरनांसिगोन बा बेसेबां 74.97. जोंनियाव 100 बेसेबांबा जागोन बे 100 बारखानाय Senasi 300 sini. Pesa do gaya deh. फैसाथ' गैया भुटाननिसो जाहैबाय Oi, kau liter mungkin? 300 ni, 4 liter. Lo, Rajo, thank you lah. Lo, 4 लिटार मोनखायो enggak. Bhutan ini be garden kedana hamang mulia deh. बिजंगुलिया गार्डेनाव हाबनानै मा मोननांगौ जाखो बुलाय बिजंगुलिया गार्डेनाव हाबो मा दं बेवलाय जेबो गैया बेबो Nah, siklahran dong. ना सिख्लाबो दं जेबो दं Apa gaya? जेबो गैया जेरै जंगुलिया एरै जंगुलिया जे जायगायाव सिख्ला दं बेयावसो आं दं दै Nali dong. आदा बिबार बारिया मोजां जाथार सिख्लाफ्रा खम क'क्राझारना फैबा फट' लाफैलाबाय थागोन बेहाय लाल लालनो सेमोन आं खिनानै थांनायाव बै जरायावमोनलै बै मा फेक्ट्रि बानायगासिनोलै दाखालि होलांदां गुदिसिम फेक्ट्रि बानायगासिनो दं ओइ हाजोआवसो बिराद गोजान Sisa kau pilih dakle. दाउ दाखालि सेसा गावफैबा Mabsim lang lang. माब्रैल'सो Jana tuh lihur kan saya जानो लेंहरा जाबाय इसोरनि अननायाव मोनजादोंलै नों 90 बोसोरनि उनाव सेसा बाबु Menjadi lah sekarang. होमबा माथो दरसे मोनजाबानो बेसेबां दैनबार होजायो 1500 केजि बाप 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 मामुलि नामा? मामुलि ना बामियानो 1000 केजि जोंनियाव आरो माबा नांदराथ' 1000 Sisa 1500. सेसा 1500 माथो Siklahbar reels banegra dalangan ya binda. जलाथम दालाङा जलाथम दालां Siklahbar kau reels banai be onne ya. Moza le, moza biwa. बै जायगाया Bakatlah. अफ्रि खातला एकदम जायगायानो जेनेबा जौ जुवाजों गोदोफबनानै थाग्रा फैखाबाय शिलं र'डानो नाङा नङा PUBG ni military base. Dalang. Ma dong mulai जेबो गैया. Enggak deh. बेयावनो सिख्लाफ्रा जा मिथिलाला फैजोब गोदो गोदो दालां गाखोना हासुलावा जायगा बेनो बै गोजौ गाखोयोमोन दा नों? उन्दैनिफ्रायनो फैनाय जों बेयाव बा जोंनि आबौआ बेयाव 7 बोसोर थानानै थांनाय मानसिना Nggak nggak zakra. आरो आं आबौजों 3 बोसोर थाफानाय मानसि भुटानाव उन्दैनिफ्रायनो Tunggu. दोनलांनां भुटान राजानाव Nangla, tangla. थाङोबा Nggak gede pikan sih. भुटानाव आइफना खमथारबा Sama. Nggak nggak. 250 जिबिया 1,10,000 नि मोनो Giring pinbay sini. Mana yang mana mulai? आं Jas ओरैनो giring फैबाय. ना बामिसो मोनहैगौमोन Bersilabai Pak. बल्दाराव एक जायो Logoफोर अब्ला भिडिअआ बेनोसै दोननोसै फोजोबथ'नोसै औ फोजोबथ'नोसै ना मा होनो लोगो मोनसिनलायगोन नेक्स्ट भिडिअ दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लोगोफोर दे नंगौ 80k जाथारसिगोन औ बिटिके थाबैनो 80k थाबैनो हायोबा सिमलाफोर सिना होदो खेबसेनो मोनहो मानसिखौहाय होबा खिफ्राथ' आइखौनो थेरबासो दंखायो लाइटजों नुजोब्बाय आं दे एसेनोसै लोगोफोर औ थेंक्स